खुलुमबाय दिनै 10 डिसेम्बर 2023 रबिबार महाराष्ट्र रायजोनि पुनेयाव गंसे केन्डेल बानायग्रा फेक्टरियाव हरखाब गिथाव बाथाव अर खामनानै बा अर नांनानै गासै 7 सुबुङा अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गोबां मावथिफोरा गोब्राब जोखोम जादों आरो बे जाथाया पुनेनि सिङाव थानाय पिम्प्रि ओनसोलाव जादोंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। मणिपुराव सासे 40 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय दायनि थाखाय बिजिरसालिजों 7 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा होजादों आरो लोगोसे 5,000 रांनि जुरिमानाबो फोनांजादों। दायनिगिरिया थांनाय 2012 मायथाइनिफ्रायनो जेलाव दोनजादोंमोन, नाथाय दा आरोबाव साजाखौ बारायफिननाय जाबाय। साजा होजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सौनाजाम बसा, 40 बोसोर बैसोनि। हाग्रा महिलारि बिथांनि साख्रि होनायफोरा बेथन मोना। हाग्रा महिलारि बिथाङा साख्रि होनानै खैफोदाव खोलैदों। डिसेम्बर दाननि जोबथा बाहागोआव साख्रिनि फोसावथाय होगोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। थाखाय अलरेडि स्किल ट्रेनिं माखासे सोलिगासिनो दङ। बे स्किल ट्रेनिंखौ जों बयनोबो होगोन। साख्रियाथ' लिमिटेड, जिखिनि साख्रि ओंखारगोन बेखौ जायफोर इन्टारभिउ पास खालामगोन बेनो मोनगोन। आजिखालिथ' घुस थुस जेबो होनाङा। दा ओंखायनो जायफोर साख्रियाव इन्टारभिउआव पास खालामगोन बेनो साख्रि मोनगोन। दा बेनिखायनो जोंहा आरोबाव 3,000निख्रुइ बांसिन भेकेन्ट पस्ट दङ। बेवहाय जाहाथे मोजाङै इन्टारभिउखौ होनो हायो, बेनि थाखायनो जोङो डिसेम्बरनि लास्टथिंजाय मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे ट्रेनिं होगोन, जाहाथे इन्टारभिउखौ बयबो मोजाङै होनो हायो। आथिखालाव घुसनि बाथ्रा गैला, जेबो गैला। इन्टारभिउ जाय पास खालामो बिनि साख्रि मोनगोन। साख्रिखौ जों SIU खौ नेगासिनो दङ। जेला स्टेट गभर्नमेन्टनि SIU खौ मोनगोन लोगो लोगो बिथांमोनखौ जों एपइन्टमेन्ट होगोन। हागौमोन हाग्रामाबा, खिन्थु हाग्रामानि जि होनाय साख्रिफोर दिनै बेथन मोना, बिथांमोना CSB सिलेक्सन गैया, कन्ट्रेक्सुएल बिराद प्रब्लेमाव गोलैना दङ। दा बिथांमोनखौ हाग्रामाया मानो जेंनायाव खोख्लैना गालांखो? कास्टमखौथ' आंहा बुंनांगौ गैया, खिन्थु कास्टमनि गुरु हाग्रामा महिलारि बिथाङा मानो दिनै बेबायदि जेंनायाव खोख्लैना गालांखो? साख्रिखौ हो, साख्रि मोजां हो। जों दा साख्रि होदों, रावबो जेंनायाव गोग्लैनाय नङा। 3,000निख्रुइ बांसिन साख्रि होबाय रेगुलार। 99खौ थाखा लायै लायै बिसोरखौ फेसेवना दोननाय बायदि खालामदोंमोन। बे 99खौ जोङो आथाना फैसा लायालासिनो बे बोराय बैसोनि मानसिफोरखौ जों साख्रिखौ होजोब्बाय। आरो टेट पास खालामनायफोरखौ बिथांमोना गारना दोन्दोंमोन, 6 मान्थ टेट होननानै, बिसोरखौबो जों रेगुलार खालामबाय। स' दिनै BP एबा GPनि गुन्डगलखौ खालामलांबाय, बेखौ दिनै जों थिग खालामगासिनो दङ। मानो? हारिनि सार्थआव, समाजनि सार्थआव, ओनसोलनि सार्थआव। 99नि साख्रिखौ 1999 मायथाइनिफ्राय बेसेबांबार थगायबाय, बेसेबांबार रां लाबाय, दिनै होगोन गाबोन होगोन, नाथाय दिनै बिथांमोननि साख्रिखौ जों रेगुलार खालामबाय। आद्रा थानायफोरखौबो जों खालामनो नाजादों। दा ओंखायनो दिनै मानसिया खुगा दोङो होनना जानला मोनला बुंनो मोना। आगोलनि पाप, बिथांमोना मावलांनाय पापखौनो जों दायो सुगासिनो दोङो। मानोना हारिया जौगानांगोन, सोमावसारनानै सेक्रिफाइस खालामनानै फैनाय मानसिफोर। दा बे मानसिफोरखौ अननांगौ, नायनांगौआ जोंनि बिबान। राजखान्थि खालामनायनि नामाव जाथिखौ थगायनाय, जानला मोनला खालामनाय, बे खामानिखौ जों खालामनाय नङा। साख्रि जि मोनसे होगोन, मोजां साख्रि होगोन आरो खुनु घुस घास नङा, पार्मानेन्ट साख्रि होगोन। बिथांमोननि बायदि कन्ट्रेक्सुएल माबा माबि होनानै समाजखौ जेंनायाव खोख्लैनाय खामानिखौ जों मावा। ग्रेड 4 ग्रेडनि जिथिया इन्टारभिउआ जागोन, बेनि थाखाय बयखौबो एवारनेस खालामनो नागिरदों जोङो। इन्टारभिउआवथ' जागोन, साख्रिखौथ' मोनगोन बयबो, खिन्थु एवारनेस खालामनो नागिरदों जाहाथे इन्टारभिउखौ मोजां लिरनो हायो बयबो। ओंखायनो जोङो नाजागासिनो दङ। बेखौ दफाफोरखौ मावफुंनांगौ। भारत सरकार, आसाम सरकार बयनिबो कमिटमेन्ट, जोंनिबो कमिटमेन्ट, बियो दुलाराय बर' फरायसा आफाद, UBPO, NDBनिबो कमिटमेन्ट। दा बेखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दं। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।